jaglaoriजों दाउ ब्रयलारजों संनायसै माबायदि जायो बिराद गरममोन बेखायनो जों जोगलावरिखौ सायनायनि सिगां थाइजौ थाइनै हाननानै जोङो गुसु नालाय लकेल थाइजौ नालाय बेखायनो जोङो हानानै सानैजों जाबाय आरो ओमफ्राय बेनि उनावहाय जोङो मैगंखौ सायबाय स्कुलबो गैयामोन नालाय ओरैनो फ्रि टाइम खाबो दिनै ओमफ्राय टिउसनाबो जोबखाबाय जानानै दुखानाव बेदर लायनानै जोगलावरि लाबोनाय दङमोन नालाय बेखौहाय जोङो दाउजों जानो थाखाय लायबाय आङो ओरैनोसो जानला मोनला संदों आं एसेबां एक्सपार्ट नङा संनायाव खिन्थु गाव जानो खिनिखौ बा न'आवनि जानोखौ आङो संनो गोरों आरो बेनिफ्राय नायलांदो नोंथांमोना आं माबायदि संदों जोङो बेखौल' सङाखै आरो अनलाजों मेवाजोंबो संदों मानो होनबा बाखि माखासेया बेदरजों जाया नालाय बेखायनो बेदरखौ जाया नालाय बेखायनो अनलाजों मेवाजोंबो संनो गोनां जाबाय आं बेबायदि बेरायनायखौ बिराद मोजां मोनो बेबायदि जानो गोथाव मोनबाय आं गिदिर नुफिनबाय नै दाने संफुबाय थानायाव गेस जोबना होदोंमोन ओमफ्राय गेसखौ खाथियावनो दङ नालाय बेखायनो लायनानै थाब लगायफिननानै जोङो संफिनबाय आङो खननै खनथामसो दैखौ होनानैसो आङो बे जोगलावरिखौ होसननाय जादों बेनिफ्राय होनानै बिदैखौ एसे रानहोबाय बेबायदि जानो लुगैनायखाय एसे बिदै दोनबाय आरो नै अनलाखौ जोंहा बिबनाङा माबायदि संदों बिथांमोना नायलांबावदो मोनबाय अनलाजों मेवाजों बेखौ किं चिलिजों बाथोन खालामगोन चाटनि खालामगोन बेयो मणिपुरनि नार्जि